बोसोरावहाय आंनि इउटुब चेनेलाव फिन खेनसेबाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायहरनायखौ जासिहरनाय थाबाय आरो गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। उन्दैफोरनिसिम अननाय आरो गिदिरफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै। स' थौदो बिदिबा भिडिअखौहाय स्टार्ट खालामसै। लोगोफोर जोङोथ' थांनाय बोसोरावहाय जोङो बैसागुखौहाय कर'नानि जुनै जोङो ज' मोसानो बा रंजानो गाजा गोमजायै बारहोहरनो हायाखिसै। ओमफ्राय देग्लाय बोसोरावहाय मोजाङै मोजां बारहोहरगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बेयाव गोखा गोखै मैगं नागिरफैदों। आङो दा थास' बिसं हानो नागिरदों आरोना, माखासेया रेडि जाजोबखाबाय मैगंफ्रा। आं दा थास' देन्था हानो नागिरदों, हानोसै। नै बेखौनो हानोसै आं, बांद्राय होआ, एसे एसेल' होखानांगौ नालाय। जाबायबो? औ जाबाय नै, एसेल' होखागोन। Ay, kantin apa boleh hagen dia juga. Ayo, ada yang ini boleh. Kau kambil.